दिनै गोदानै जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे गहपुर सिमलगुरिसिम बे बिटिआर सिङाव हाबनो हानायनि एकदम लामाया रोखा रोखा बे खोनोखौ कुनु डाउट गैया बेयाव कुनु डाउट गैया। Hey guys, welcome to my YouTube channel. नै आं दायो जयन्त बसुमतारी सार आरो दालिम बायन सार बिथांमोनखौ बरायनाय मेलाव दंफैयो। नोंथांमोना नायदो। दिनैनि मेलाव बाहागो लाफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ आं सिनायथिनो आखायाव लादों। गिबि आं सिनायथिनो आखायाव लादों। बयबो गोबां आखाइ हमना फरायनांगौ। बोसोनगिरि आरो जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फिसा आफादनिबो सासे मेंनो रोङै बोसोनगिरि जोंनि बे सनितपुर जिल्लानिफ्राय दासिमबो दुलाराय बर' फिसा आफादनि जानानै मेंनो रोङा हिसाबै खामानि मावबाय थादों। मानगोनां कुसुम सरगियारि आदा बिथांखौबो गावनि सायथिखौ लांदाय खावलायनाय जाबाय। बे समाव बाहागो लाफैनो हाबावदों दुलाराय बर' फिसा आफादनिनो लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि सार बिथांखौबो गावनि सायथिखौ लांदाय खावलायनाय जाबाय आरो लोगोसे बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनाय खावलायनाय जादों। बाहागो लाफैनो हाबावदों दुलाराय बर' फिसा आफादनि सासे सुबुं फोथारजाब नेहाथारि आरो जों जिल्लानिनो बोसोनगिरि मानगोनां बिरदाव बर' बिथांखौबो गावनि सायथिखौ लांदाय खावलायनाय जाबाय। बाहागो लाफैनो हाबावदों दुलाराय बर' फिसा आफादनिनो सासे नेहाथारि मानगोनां रतेन्द्र दैमारि बिथांखौबो गावनि सायथिखौ लांदाय खावलायनाय जाबाय। बाहागो लाफैनो हाबावदों मेलखौ सामलायनाय मानगोनां सामलायगिरि थामहिनबा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बेयावनो बाहागो लानो हादों आरो एसे सिगां बेखेवनाय बिबुंथि लाखिलांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मेंनो रोङै बोसोनगिरि मानगोनां बिथां आदा खंख्रा स्वर्गियारि
लोगो गाहाय नेहाथारि खोरोमदाव औवारि, सोलोंथाइ लोगो सोलोंथाइ नेहाथारि अबिद नार्जारि बिथां, आरो बेयावनो दङ जोंहा रतेन्द्र दैमारि गासै नेहाथारि आरो गासैबो एबसुनि मावथि लोगोफोर, सनितपुर जिल्ला आरो बे मोनथाम दख'रा नैबे ढेकियाजुलिखौ लाफानानै गासै मोनथाम दख'रानि गासैबो बिबानगिरि लोगोफोर आरो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन, आइ आफा नोंथांमोन, सानसुमै नोंथांमोन, थांनाय गोलाव समाव बर'नि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय संग्राम खालामबोनाय मानगोनां रायजो राजाफोर, दा बेखिनियावनो आरोबाव रायखांबावनांगोन स्पेसियेलि बेयाव जोंहा थांनाय 34 बोसोर गावनि जिउखौ नोङो बाउसोमनानै हाबा मावबोनाय, दावहा नांबोनाय एनडिएफबिनि गुबुन गुबुन हानजानि मानगोनां सांग्रां मावथि बिथांमोन, दैदेनगिरि बिथांमोन आरो गासैबो लाइमोन लोगोफोर बयनिसिमबो मोनाबिलि बुब्लिनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ हरबाय। थ' गोबां बाथ्रा बुंनांगौ गैया, गोबांखौ बुंखालांबाय। दा बेनोल' जे दिनैहाय आसाम सरकारा, भारत सरकार, आसाम सरकार आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजा दुलाराय बर' फरायसा आफाद UBPOजों थांनाय जानुवारि 27, 2020आव सुक्ति जानाय बायदियै बे सुक्तिनि MOSनि दफा नं 3.1आव कमिसन दानायनि बाथ्रा, जाय कमिसनाव नाखि गामि सोसननायनि खोथा, मोनथाम खामानि होदों बे कमिसननो, जे गामि सोसननाय, थाखानाय मोनब्रै जिल्ला बेनिफ्राय गामि एरख'नाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय बे मोनब्रै जिल्लायाव गासै 40 समस्ति दङ। दिनै गोदानै जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्ला बे गहपुर सिमलगुरिसिम दिनैहाय बारायनानै बे ओनसोलाव नोङो मोन 20 समस्ति आरोबाव बारायबावनायनि बाथ्रा। दा बे मोन 20 आरो 40 गासै 60 समस्ति, बे 60 समस्तिखौ गोदानै दाफामफिननायनि जे दायित्व, बे दायित्वखौ बे कमिसनाव होनाय जादों। आरो बेबायदिनो 3.2 जे दफा, बे दफायाव कमिसननि सोद्रोमाखौ बेयाव सायख'नाय जादों। आसामनि चिफ सेक्रेटारि, बारग' चिफ सेक्रेटारि PB बार्मा चेयारमेन, आरो दाखालै जेनेबा BTD दा आथिखालाव BTR जाबाय, बिनि एडमिनिस्ट्रेटर बिथाङा मेम्बार, आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंखौ मेम्बार होबाय, आरो सासे समाज सिबियारि दालिम बायन बिथांखौ मेम्बार खालामदों, आरो आसाम सरकारनिफ्राय सासे अफिसार सेक्रेटारि मेम्बार हिसाबै लाखिनाय जादों। गासै 7 सोद्रोमानि बे कमिटि जागोन। दा आसाम सरकारा नै दाखालै 29 अक्ट'आव बिनि नटिफिकेसनखौ होबाय, डिक्लेयार खालामबाय कमिटिखौ। दा दाखालै 28 तारिखनिफ्रायनो फैगौ 6 मासनि गेजेराव, 6 दाननि गेजेराव जोङो बे मोनथाम खामानिखौ मावनानै होनांगौ। दा दिनैनि तारिखसिमाव जोङो दासिमबो कमिसना मेल जिरायनो मोननाय जायाखै। दा बे मेल जिरायखांनायनि उनाव जोङो बोरैहाय आवगायगोन बिनि रड मेप निश्चय खालामगोन। दा बे जायोब्ला दिनै नोंथांमोननि खाथियावबो हयथ' जोङो आरोबाव फैफिननांगोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजो नोंथांमोन, दिनै गोबांनि कुइसन सिखारदों जे बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बे कमिसननि गेजेरजों हाबगोन ना हाबा। नै दाखालै बरफुकुरियाव बे मा होनो गहपुरनि बरफुकुरियाव मेल जादोंमोन मैया, दाखालि नङा मैया। दा बेयावबो बिथांमोना कुइसन खालामदों जे नैबे कमिसना सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ BTR आव सोसननो हागोन ना हाया। दा बाव जेबो दाउट लानांगौ बायदि आं सानाखै मानगोनां रायजो राजाफोर। मानोना दहाय बुंखाबाय, बै नोङो मोनब्रै जिल्लानि सानजाहा थानाय माजबादनिफ्राय लानानै एखेबारे हलंगिसिम राजा लामा, जाय राजा लामाया जोंनि लेजेन्डारि बर' राजा गोदो गोदायनि बान राजानि मुङाव बानासुर मुङै बे राजा लामा जागोन। आरो बिनि अनगायैबो दिनै जों नोंथांमोना नायदो, दिनैहाय आसाम सरकार, भारत सरकारा दाखालै आसामनि चिफ मिनिस्टार, आसामनिनो फाइनान्स, एडुकेशन आरो हेल्थ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ नैबे सेप्तेम्बर दाननि 20 अक्ट'आव दिल्लीयाव लेंलांनानै अमित शाह हम मिनिस्टार बिथाङा बिथोन हरदों जे दानसेनि गेजेराव गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबनांगौ। जाय दफाफोरखौ दिनै BTAD आव नोङो कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों, दिनैहाय मडेल कड अफ कन्डाक्ट, अब्लाबो मावनो हानाय रोखोमै बेखौ खालामनांगौ। आरो थिग बेबायदिनो दिनै कमिसनखौ दानानै होबाय। बेबायदिनो नोंथांमोना मोनथिबाय, दाखालै नोङो
टीचार्स डे खालि बर' मिडियाम आरो आदार ट्राइबेल लेंगुवेजेसनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट बेखौ फुल प्लेजेड महर होनाय जाबाय। बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जागोन बेखौ दिनै मास मोनसेनि गेजेराव अर्डिनेन्सनि गेजेरजों बेखौ फोसावनाय जागोन होननानै बुंनाय जाबाय। BKWSC जायनाखि दाखालै सेप्तेम्बर दाननि 3 अक्ट'आव आसाम एसेम्ब्लिनि सानब्रैनि थाखाय जे एसेम्ब्लि जिरायदों बे एसेम्ब्लियाव बे बारनांगौमोन नाथाय बेखौ बारहोआखिसै। दिनै नाथाय बे दाखालि बे मास मोनसेनि गेजेराव मावफुंनांगौ होनदों दिनै आसाम सरकारा बेखौ मावफुंदों। जों मिथिनायाव बे मास मोनसेनि गेजेराव बेबो अर्डिनेन्सनि गेजेरजों मावफुंजागोन। दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जोंनि आइ आफाफ्रा थांनाय गोलाव सम नोंथांमोना नाय BSc सुक्तिया 93 जादोंमोन बोसोरथाम बेखौ BSc बासिफ्रा उपभोग खालामदों। बिनि थावनाय थावैखौ बिथांमोना टेस्टखौ लानो हादों। बिनि उनाव 96निफ्राय सोमावसारनाया जाफिनदों। 2003 आव सुक्ति जाबाय। दिनै 2003 निफ्राय BTC सुक्तिया दिनै 17 बोसोर जाबाय। सिगांनि 3 बोसोर आथिखालनि 17 बोसोर गासै 20 बोसोर। बे 20 बोसोरा नोंथांमोना डिप्राइभ जाबोबाय। अदेबानि नोंथांमोनहा हरैहाय सोमावसारदों बड'लेण्ड बिनानै NDBआ सोमावसारदों एबसुआ सोमावसारदों गुबुन गुबुन आफाद गौथुमफ्रा सोमावसारदों। नोंथांमोना खुनु दुखु जारला खस्थ' गासैखौबो बाद होनानै नोंथांमोना सोमावसारनायाव बाहागो लादों। हरैहाय जोंना मोनब्रै जिल्लानि माखासे दैदेनगिरिफ्रा आलादा रायजो नाङा होनदों, आलादा रायजो मोना होनदों, माबा होनदों जेबो जाया होनदों। बे मोनब्रै जिल्लानिखौनो फोजौनानै माबा माबि खालामनांगौ होनदों। नाथाय नोंथांमोना ओरैहाय सोमावसारोबा नोंथांमोना खुनु मेंनाय गैया बानाय गैया नोंथांमोना सोमावसारदों। आरो सोमावसारनाय मुंख्लंनि बिनिमयाव दिनैहाय दानि प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे 3थि जेनेरेसना जोङो जेब्लाबो सिन्था खालामबाय थादोंमोन। मानोना सनितपुर बिश्वनाथ जिल्ला जाय बे मोननै जिल्लायाव नोङो प्राय हाजारफ्राम सुबुंफ्रा दिनै NDBनि सोमावसारनायाव एबसुनि सोमावसारनायाव गुबुन गुबुन रोखोमै सोमावसारनायाव मुंख्लं जादों। आरो जोंनि रायजो राजाफ्रा गोदोनासे खखाबसे नोंथांमोना दुखु जारला खस्थ'आव गोग्लैनांदों। दिनैबो हाजार हाजार मानसिया बेंगुरा जानानै दं। हाजार हाजार मानसिया बै समाव न' बां सावजादों। हाजार हाजार मानसिया बुथारजादों। हाजार हाजार मानसिया दिनै जेराव जोबजानानै दोनजादों। आरो दिनै हाजार मानसिनियाव दिनैबो केसआ दिनैबो जोबा खामानिखौ मावगासिनो दङ। बेयाव खुनु NDBनि उमुक हान्जा थुमुक हान्जा होननायनि बाथ्रा गैया। बर' फिसा हिसाबै गासैनिबो केसफ्रा बेयाव जोबनांगोन बेखौ खामानिखौ मावबाय थानाय जादों। दिनै आसाम सरकारनिफ्राय दाना होनाय बै नोङो कमिटिया बिथांमोननि बैसो लानानै बिथांमोननि रोंगौथिखौ लानानै देहाखौ लानानै साख्रियाव सोनायनि बाथ्रा बिथांमोना बेखौ दिनैहाय नायफांबाय थादों। आरो जायफ्रा साख्रियाव हाबनाय नङा बिथांमोना मा मावनानै जागोन बिथांमोननि थांनानै थानायनि राहानि थाखाय बुंबाय थादों। सुक्तियाव जि लिरनाय दङ दफायाव जि लिरनाय दङ जायखौ एग्रिड पइन्टआव फैबा इन प्रिन्सिपल बेखौ खुनु थाबथानाय गैयाजासे मावनांगौ। दिनै भारत सरकारा पजिटिभ, हम मिनिस्टारा पजिटिभ, प्राइम मिनिस्टारा पजिटिभ, आसामनि मिनिस्टारफ्रा पजिटिभ। नाथाय जोंनि मिनिस्टारफ्रासो जोंनि जायफोर थांनाय 17 बोसोर सामलायबोबाय मोनब्रै जिल्लाखौ बिनि दैदेनगिरिफ्रासो दिनैहाय बर' फिसानि जानानैनो बर' फिसाफोरनो दिनै हांमायाव खोख्लैनाय, दाहायाव खोख्लैनाय, सातजाल्लायाव खोख्लैनाय बे हाबाफारिखौ मावबाय थानो नागिरदों। थ' मानगोनां रायजोफोर दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गुबुन गुबुन हारि माहारिया दिनै बे BTR सुक्तिखौ बरायनानै लादों। थांनाय BTC सुक्ति जायोबा गुबुन गुबुन हारि माहारिया BTCनिनो मोनब्रै जिल्लानि सिङाव गोबां रोखोमनि सोमावसारदोंमोन बेखौ जों मानिनो हाया होननानै। नाथाय BTR सुक्ति जाबाय गोबिन्द बसुमतारीनि बेयाव थानाय जोंनि मेक्सिमाम नाम्बार बर' बा ट्राइबेल कमिउनिटिया बेयाव बे एन्जय खालामनो हानायनि बे BTR सिङाव हाबनो हानायनि एकदम लामाया रोखा रोखा बे खुनु डाउट गैया, बेयाव खुनु डाउट गैया। ओंखायनो मानगोनां रायजोफोर जे दिनै बे BTR सुक्तिया रायजो राजाफ्रा ओरैनो गनायाखै। बेयाव दङ नों रेलवे कच फेक्टरि, बेयाव दङ नोङो इउनिभार्सिटि कलेज के कलेज, मेडिकेल कलेज, केन्सार कलेज, नार्सिं कलेज, भेटेनारि कलेज, बेयाव नोङो दङ माने NIT, बेयाव दङ बायदिसिना रोखोमनि इनस्टिटिउसनफोर जाय इनस्टिटिउसननि गेजेरजों जोंनि बे ओनसोला एजुकेशननि मोनसे हाब जानो थांगासिनो दङ। एजुकेशननि मोनसे हाब जेराव जोङो नुदों मिज'राम बायदिया सेपारेट स्टेट, नागालेण्ड बायदिया सेपारेट स्टेट,
बेयावनो मोनफा मोनफाल' इउनिभार्सिटि बेबो स्टेट इउनिभार्सिटि नाथाय बे दिनैहाय आसामनि सिङावनो काउन्सिल जाय काउन्सिलाव दिनै बर'फ्रा दिनै 23 बोसोर सोमावसारबोदोंमोन मेंनाय गैया बानाय गैया खुनु थाद'नाय गैया बे 23 बोसोरा ओरैनो सोमावसाराखै सोमावसारनाया ओरैनो फैया जेब्ला बबेबा ओनसोला नासयजायो बबेबा ओनसोला सोबख'जायो संबिधानाव होखानाय नोङो मोनथायफोरखौ मोना बै ओनसोलावसो नोङो सोमावसारनाया जायो जांख्रिखांनाया जायो आन्दलना जायो आरो बेखौ दिनै भारत सरकारा आसाम सरकारा दिनै इन्टेलेक्चुयेल लेभेला दिनै बेखौ मोजाङैनो मोनथिदों आरो बेनिखायनो दिनै बर' आफादफोरा बिनाय बे माखासे दफाफोरखौ दिनैहाय एखेबारे नोङो बेयाव नोङो बानायनानै हरदों मानगोनां रायजो नोंथांमोना मोनथिना लानाया मोजां बिटिएडि सुक्तियाव गासै 44 दफा दङमोन बिटिआर सुक्तियाव 94 दफा दङ 94 दफा गासै 94 आरो दिनै नोंथांमोननि बे सनितपुर बिश्वनाथ जिल्लायावबो बै दफाफोराव थानाय गोबां फसंथानफोरखौ बेयाव बानायनाय जागोन होननानै अलरेडि बुंखानाय दङ दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर दिनै बे ओनसोला जुदि हाबाबा हाबनायनि जेबो लामायानो गैयाबा बै बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे बे ओनसोलावबो माखासे अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ गायसनगोन होननानै रायखांखानाय दं होमबा बबे बाराव बानायगोन नङाबा बिटिआरावनो हाबाबा बबे बाराव बैसाङावथ' बानायनाय नङा नङा होमबा हायावनोथ' बानायगोन दा हायावनो बानायगोनबा बे हायाबो जे बे नोङो बिटिआर हिसाबै जागोन बे एकदम रोखा दा बेनिखायनो आं गोलाव बुंला मानगोनां रायजो राजाफोर जों आसा लानानै थानो हायो मिजिं खालामनो हायो आरो बेखौ एकदम गोसोआव गान्थि लानानै थानो हायो सोरबाया बुंनाय बायदि जानाय नङा हाबनाय नङा संबिधानाव ओरै गैया ओरै गैया ओरै जानाय नङा न' मानगोनां रायजो राजाफोर बिटिएडिआबो 6 शेड्युल नैबे बिटिआरआबो 6 शेड्युल बे 6 शेड्युलखौनो अगमेन्टेशननि बाथ्रा बुंदों अगमेन्टेशननि बारायनायनि बाथ्रा गोहोआव बारायनाय सिमायाव बारायनाय आरो बेनि मा पावार फांसन बारायनाय बे गासैखौ बाथ्राखौनो बाव बुंनाय जादों बे अगमेन्टेशननि बाथ्रा बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर 6 शेड्युलनि पेरा 14 रोखायै लिरनाय दं आर्टिकेल 244 आर्टिकेल 275(1) जाय रोखा लिरनाय दङ जे बबेबा 6 शेड्युलनि नोङो सिमा बारायनाय बिनि नाम सोलायनाय बिनि पावार एन्ड फांसन बारायनाय बे गासैबो जिनिसानो कमिसननि गेजेरजों जायो कमिसननि गेजेरजों कमिसना बेखौ दानानै कमिसना रिपर्ट खालामगोन गभर्नरा जास्ट बेखौ नटिफिकेसन होगोन संबिधानाव रोखा रोखा लिरनाय दं मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोनहा मबाइल बाहायो मबाइलाव गुगोलाव सार्च खालाम 6 शेड्युलनि पेरा 14 होननानै गुगोलाव सार्च खालाम बिनि उनाव नोंथांमोना नुगोन 6 शेड्युलनि गोहोआव माबायदि नोङो गभर्नरा गोहो दं कमिसनखौ मानो लानाय जायो बे बाथ्राखौ गासिबो नोंथांमोना बे संबिधानावनो मबाइलावनो नोंनि जेबायावनो फोरमानखौ मोनगोन मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय बिपिएफनिफ्राय बिटिसिखौ बिटिआरखौ मोजां नङा होनबाय मावफुंनायाव बादा होबाय जेरावबो हेंथा जानायावबो हेंथा सुक्ति जागोनावबो हेंथा जाखांनानैबो हेंथा दफा मावफुंथांदोंबावबो हेंथा गासिबोआवबो हेंथा आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोना दिनैहाय जा मोनसे अबस्था जानो थांगासिनो दं जोंनि नुनायाव जिबायदि अबस्था जानो थांगासिनो दं बिटिएडिआव परिबर्तनाव फैमारगोन बेखौ नोंथांमोना आसा लानो हायो परिबर्तना फैमारगोन परिबर्तननि मोनसे थौ फैदों दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजाफोर फै जोङो हाबा मावलांनि दा बेयाव आं लास्टआव खावलायनो लुबैदों जे मानगोनां रायजो राजाफोर दिनैहाय बे ओनसोलखौ सिमा बारायनाय सोसननायनि बाथ्रा बुंनायाव गोबां माखासे आफादफ्रा गौथुमफ्रा बायदिसिना इमोसनेल माखासे बाथ्राफोर बर'फोरखौ बा ट्राइबेल माहारिखौ रागा जोंहोनाय एवथुनाय माखासे हाबाफारिफोर बाथ्राफोर बुंलाबायनो हागौ दा मानगोनां रायजोफोर नोंथांमोना काउन्टार होनो हागौ होननानै सिदा सिदि काउन्टार खालामनाय बुंनो हागौ होननानै जानला मानला बुंफिननाय बै आफादफोरखौ सिदायै आरोबाव जोंनाय अराव गिहि लुनाय बायदि जाहाथे जाहैया नोंथांमोनहा कमिसननि सायाव फोथायनाय लाखियो नोंथांमोनहा दिनैहाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव फोथायनाय लाखियो आरो